दादा ओ दादा दादा गो गेट खुली देन ना ढुकते लगते पारिस साइज देन खुली घुमाइस ना खेली बेबी एबारनि भेलेन्टाइन डेआव बहा बेरायलांनो आंखौ बेबि आंहा समानो गैया मानो बिफाजों खामानि दं आंहा थाद गयदा थामबा नों नोमफाजोंनो गारदो होमबा आंखौ कौन है वो लड़की? कौन लड़की? जो चिपकी हुई थी। अच्छा देख लिया। बहुत खूबसूरत है। सच में खूबसूरत है। तुमने नहीं देखा क्या? बिल्कुल नहीं देखा, तुम्हारी कसम। वाह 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 वाह, क्या एक्टिंग कर रहे हो? क्या लगती है वो तुम्हारी? भाभी की बहन है। भाभी की लाइकी मा नाम नोंना? आंना प्रबिन बर' होनो। नोंनि बे हाथाया मानो गोसोम जानाय? आं थांखु जायो नालाय। सबाय बिमायाबो जि मोजांखा नोंना। मेगनाबो फिसा फिसा जि मोजांखा। नंगौ ना? इलावगि नोंना सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथि सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानि खामानि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन